Ni muang mana? Angin mengamusi kopin kumas bosmatari. Sama aja ya menurutnya. Janaya biyo sigangi pride party ni kita lanane angin no kuibai takai. Ang nोंथांमोननिसिम बेखौनो बुंनो लाना फैदों जोंनि बे माखासे बर'नि समायसा एना एनि आरो जेंना जेंसिखौ नुनानै दिनै आं थानो हायैनि बे भिडिअखौ बानायनांगौ जाना फैबाय दिनै हारिनि गेजेराव बेफोरबायदि सोलिबाय थायोबा जोंनि हारिया जौगानाय नङा आं बेखौनो सानो आरो बेफोरबायदि एना एनि सोलिबाय थायोबा जोंनि बर'आ मालाबाबो सुस्रांजानाय नङा बेनिखायनो जों राजनितिखौ लानानै जों गावजों गाव बर'जों बर' जुदि बेफोरबायदि जेंना सोमजिलायोबा मालाबाबो बे हादोरा जौगानाय नङा आरो गावजों गावबो खौसे जानाय नङा बेनिखायनो बेफोरबायदि समयसाखौ जों नागारगोन आरो बयबो जों मोजां जागोन बेखौनो आं सानो दिनै सासे बोराय मानसिखौ गावनि बिफानि सन्मानखौ दिनै बेफोरबायदि गाज्रि हाबा मावनाया जोबोद गोरोन्थि जादों बेखायनो जाय दायनिगिरि बेखौबो साजा होयो आरो होखागोन आरो आयेननि बारगा खामानि मावनायखौ बयबो साजा होखायो बेखायनो आं नोंथांमोननिसिम मोनसे मिथिहोना लाना फैदों बे भिडिअनि गेजेरजों जोंनि बे राजनितिखौ लानानै दिनै बिपिएफनि पार्टिबाबो इउपिपिएलनि पार्टिबाबो जों बर' दिनै बर'जों बर' जों गावजों गाव अनलायनासो थानांगौ बेयाव राजनितिखौ लानानै जों एना एनि जाना खुनु मुलाम्फा गैया दिनै राजनितिक होननानै बुंनो थाङोब्ला दिनै माखासे सरकारनि माखासे मोनथाय मोननायजों लोगोसे जों दिनै सासे हारिनि थाखाय सासे बिबान जानानै जाय सलायगिरि जागोन दिनै मोजां हाबा मावनायखौसो बयबो आगान सुरखायो आरो बयबो मानसियानो मोजां हाबाखौसो बयबो हास्थायखायो बेनिखायनो बेफोरबायदि गाज्रि हाबा मावग्राफोरखौ रावबो आरो हेफाजाब होखाया आरो रावबो हेफाजाब होआ बेनिखायनो मोजां लामाजों लामा दिन्थियोबा बयबो मोजां लामाखौ सिनायगोन आरो हेफाजाब होगोन बेखौनो आं बुंनो सानो माखासे राजनितिनि गेलेनाय जाखिनि बिथांमोना 17 बोसोर मावबाय आरो बिथांमोन एबा सारमोना दिनै बहुत समनिफ्रायनो दिनै बिटिसि एलेकाखौ दिनै सलायबोनाय समावबो दिनै माखासे जेंना दिनै भिडिअनि गेजेरजों माखासे मिथिहोदों दिनै सोरनिबा दलं गैया सोरनिबा न' मोजां लुवाखै दिनै बेफोरबायदिखौ जों फेसबुकाव नुनो मोनगासिनो दिनै बेखौनो लानानै दिनै राजनितिखौ लानानै दिनै गावजों गावनो एना एनि जालायोबा मालाबा जौगानाय नङा बेखौनो आं बुंनो सानो नोंथांमोनाबो 17 बोसोर गाहाम बिदि बेफोरबायदि सलायबोनानै दिनै बेखौ जेबो नुथाय होयैनि थाखाय नोंथांमोनाबो दा लाजि फोनांजादों बेनिखायनो लाजि फोनांजानायनि गेजेराव जुदि नोंथांमोना जुदि मोजां मावगोन होननानै दिनै आरो थुलुंगा होयोबा आरो मिथिहोयोबा नोंथांमोननि सायाव आरो सोरबाफोर अनसायनाय फैगोन बेनिखायनो बेनि पार्टि जानानै दिनै एना एनिखौ दिन्थिलायबाय थायोब्ला माखासे उन्दैफ्राबो सोलोंगोन बेनिखायनो बेफोरबायदि गाज्रिखौ दिन्थिया जेन मोजांखौ दिन्थियो बेखौनो आं सानो माखासे दा जाना थांनाय दिनै बे न'खरनि जाय बिथां जादों माने बुजानाय दिनै बिफानि सन्मानखौनो बुदों बेखौनो आं खिन्थानो सानदों कुसुगाव गामिनि नैबे कुसुगाव गामिनि दायो चिराङाव सोलिबाय थानाय माखासे बेफोरनि जेंना आरो बे मानसिखौ दा कुसुगाव पुलिस थानायावनो एफआइआर होबाय होननायबो खोना मोन्दों आरो जाय बुग्रा मानसिनि मुं बिनि नामा मदनलाल बर' होननाबो मिथि मोन्दों दिनै बेखौ जों रोखा रोखा फेसबुकाव नुनानैसो दिनै आं नोंथांमोननो खिन्थानो हादों आरो बेखायनो जों दुखु मोनदों जेन जोंबो रावबो मोजां मोनखाया बिनिफ्राय आरो बयबो मोजां जायो बेखौनो आं हास्थायो जोंनि मेगनाव बेफोरबायदि गिलुबालु समायसाखौ दिन्थियोबा इयुनाव जों माबोरै सुस्रांनो हागोन मालाबाबो जों गाज्रि हाबा मावग्राया मालाबाबो जौगानो हाखाया बेखौ नोंथांमोन आरो बयबो मिथिखायो बेखौनो आं बुंनानै दोननाय जाबाय आरो नोंथांमोन भिडिअखौ फुरायना लाबाय Ni muang mana? Angin mengamusi kopin kumas bosmatari. Sama aja ya menurutnya. Janaya biyo sigangi pride party ni kita lanane angin no kuibai takaiman हेफैबाय थायोमोन आरो नै दिनैहाय आं गैयै सुजुग लानानै बियो आफाजों गाज्रि खोथा रावै हेफैबाय थानानै आफाजों बुलायो मानसिया सोर बे सिनायगौना नों औ आं सिनायो गामिनि गामिनि मा नाम मदनलाल बर' बिफा नाम मा नाम बुथ बर' ना ओरैनो लरं होनो नाम गाज्रि लरं आच्छा बे मा अस्त्र लायामोन बियो बुनो गन लादों ओमफ्राय बिनि उनावहाय आफाखौ बुथारनो होननानै सिखा पत्र नागिरनायाव मोनैनि बियो इथाजों आफाखौ खुइथारनो होननानै खुइदों आच्छा बिनि ना नों बिफाया औ बेनो आच्छा आदै मा जायामोन घटनाया एसे बुंलाय आं जेबो होनाखै बाबु माने आङो मोसौ दोस्लायनानैसो जिरायहैदोंमोन दे बुं दे बेयो जौ लोंनानै फैदों ओमफ्राय फैखो आंथ' मिथिया ओमफ्राय आंहा फिसौ आलासि फैदों आं फिसौजों रायलायनायदों ओमफ्राय सासे मानसि थैदोंलाय जों लागोआव सासे बुरि मानसि बे रानजेद औवारिखौ मिथिया बिनि बिमा थैबाय नालाय लिंफैदोंमोन आं थांदोंमोन आंखौ आं दा थांगोन मानसि माबाबो गोथैयाव फैयाखै रावबो फैयाखै आं आलासि रायलायनो फिसौजों होनना बुंदों बेखौनो खोथाजों हेब्बाय बायदिसिना बुंबाय माबा गथ'नि बाथ्रा दिहुनबाय सोआलो थोदे बेगर माबा माबि सोलायलांबाय औ दे बेनो ना आदै ना औ नों मा लुबैयो दा हा नों मा लुबैयो दा हमनानै ए
नोंसोर मा खालामो आं मा बुंबावनो नायलाय रायजोफोर बिपिएफनि मानसिफ्रा माबायदि बुदों लोंनानै जानानै बखिनानै खोमा थोमा बुसिलांजोब्बाय सासे बोराय मानसिनिखौ अबस्थाखौ नायलाय रायजोफोर दा जों बिथांखौ केस होनो थांगोन जाय मानसिया बिथांखौ दावराव खालामनानै बे पेटसाबारि सेगादानियाव जानाय जाथाय रायजोफोर बयबो नायदो जोंनि इउपिपिएल वार्कारफ्रा एसे साबधान थालाय आरोखि ना एसे नाय आरो गिनाङा रावखौबो रायजोफोर मानोना जिनिसा मानि समजों लोगोसे मानि इलेक्सननि बारहावायाबो दुंसाव थासारि लागासिनो दं ओंखायनो बयबो साबधान था रावखौबो गिनाङा बे 17 बोसोर खस्थ' मोनबोनानै जों बिसोरखौ गिनांगौनि जेबो दरखार गैया मोनथिबाय रायजोफोर बयबो नायदो बुजिबा मदन लालनो बेखौ बुग्राया मदन लाल मा नाम होनदों दरंनि फिसाला मदनलाल दरंनि फिसाला मदन लाल दे जाबाय दे औ गिनाङा आदैया एसे बुंजागौमोन नामा एसे आरो बिथांखौ आदैखौ एथाजों खुइनानै खोमा थोमा जिहोलांजोब्बाय नायदो रायजोफोर बयबो